दा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दखरा आरो जे जोंनि स्टेट कमिटिफोरनि जथुमाफ्रा अलरेडि जोब्बाय आरो दायो फैयै फैयै मिरु आफादनि जथुमा दा बेखायनो आंनि मोनदांथिया बेखौसो बुङो जे निउ लिडारशिप निउ जेनेरेशन एबसुआव लाबोनांगोन क्रिएट खालामनांगोन आरो बेखायनो दिनैनि समाव आंनि मोनदांथिया बेखौनो बुङो जे लास्ट 20 years 20 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव आं खामानि मावबाय आरो बे 20 बोसोरनि आरो दिनैनि जि मोनसे आंनि जि माने मोनदांथि रियेलाइजेसना बेनो जे 2005 मायथाइयाव सोलोंथाइ नेहाथारि हिसाबै आं खामानि मावदों बै समाव रोनगोरा नार्जारि बिथाङा आफादगिरिमोन आरो बेनि उनाव 2009 सनाव प्रमद बर' बिथाङा आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाफैदों दा बिथांमोनजों गोलाव सम खामानि मावनो मोनदों आरो सोलोंथाइ नेहाथारि जानानै 2006 सनाव इयार अफ एडुकेशन गामि गामि थांनानै सोलोंथाइनि जावरिखांनाय रिभलिउसननि खामानि टिचार मिट स्टुडेन्ट मिट गार्जेन मिट केरियार काउन्सिलिं मटिभेशन गोबां माखासे जों हाबाफारि लादों 2007 सनाव जोङो मिशन क्वालिटी एडुकेशननि गेजेरजों आसाम नाङै 2323 किलोमिटार जों साइकेल सालायनानै गामि गामि जोङो बयखौबो जों फोजाखांदों जे गुन गोनां सोलोंथाइ लानांगौ सोलोंथाइनि अनगायै हारि दावगानायनि थाखाय बिकल्प लामा गैया बे खोथाफोरखौ जोङो दिनै केम्पेइन खालामनानै बर' मिडियामनि रिजाल्टआ दिनै 4000 नि खाथि खाथि फार्स्ट डिभिजन दिनै मेट्रिकआव टपार माने टप पजिशन मोननो हानाय बेबायदि जोङो पर्यायाव लाबोनो हाबाय बर' मिडियामा दिनै क्लास 10 निफ्राय क्लास 12 जाफैबाय हायार सेकेन्डारि दिनै जोङो फरायनो मोनफैबाय बे मोनसे बर' फरायसा आफाद आरो थुनलाइ आफादनि मोनसे हाबा मावनायनि गेजेरजों दा बेखायनो थांनाय समफोराव दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि हिसाबै खामानि मावनो आं खाबु मोनदों 2020 मायथाइयाव जेला एकर्ड जायो आरो बे एकर्डनि टाइमाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ आंनो जेरैबायदि गथायदोंमोन आरो आङो बे समाव आङो रेडि नङामोनब्लाबो बा बिनि थाखाय आङो जथेस्थ' बेबायदि परिबेस आं बानायनानै लानो हायाखैमोनब्लाबो बिबान मोननायनि उनावनो हारिनि थामोनथा रैखाथि हारिनि स्वार्थनि थाखाय जातीय सत्ता आरो जातीय स्वाभिमानखौ लानानै हाबा मावबोदों दा बेखायनो दिनैनि बे एबसुनि 57थि बोसोरसालियाव जथुमानि सिगां थांनाय 5 बोसोराव आरो थांनाय 15 बोसोराव जायफोर एबसुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै बिबान लाबोदों आरो बिनि सिगांनि बै समनि एबसुनि दैदेनगिरि जायफोर नेतृत्वआव दङमोन बिथांमोनखौ गोबां जायगायाव गोबां थासारियाव गोबां समाव आं लोगो मोनबोदों बिथांमोननिफ्राय सोलोंनो नाजादों आरो बे बुजिनाय मिथिनाय सोलोंनायखौनो आङो एबसुआव थानानै हारिनि स्वार्थनि थाखाय खामानि मावनो थाखाय आङो माने बेखौ एप्लाइ खालामबोदों दा बेखायनो 2020 मायथाइनिफ्राय 2025 मायथाइनि बे आरायथा टार्म 2 बोसोर एबसुनि संबिधानाव एबसुनि बिबाना थायो मोननै फुल टार्म आरो मोनसे हाफ 5 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव आफादगिरि हिसाबै बिबान लाखांनायनि उनाव आरो बे समाव बर'नि माहारियारि आफादफोरखौ खौसे खालामनायनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ दङमोन गासै बर' माहारि आफादफोरखौ बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद हारिमु आफाद जोंनि गुबुन गुबुन आफादफोर दङ जायफोरखौ आङो मुं लाजोबनो नागिराखै इभेन जोंनि इउनाइटेड माने XNDB जि माने जोंहा वेलफेयार एसोसिएशन दङ दिनै माने XBLT माने वेलफेयार कोअपरेटिव ससाइटि दङ बयजोंबो एक्स भलन्टियार्सआनो जा गासैखौबो लानानै हारिनि इउनिटिनि स्वार्थआव हाबा मावनो थाखाय खाबु मोनदों आरो बयबो एबसुआ जेलानो हांख्रायदों जोंखौ मदद होदों जों बाहागो लाफादों आरो बिनि अनगायैबो थांनाय 5 बोसोराव जे बर' अनाबर'नि थासारि दङमोन थांनाय 16 बोसोराव आरो बर'जों गुबुनारिजों नायलायनो हायै मोनसे थासारि बे टार्मल सिचुएशनखौ निउट्रेलाइज खालामनानै बड'लेण्ड ओनसोलखौ आसामाव थानाय बर'फोरनि भबिष्यतखौ निर्धारन खालामनो थाखाय कोअर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशन CCBTR आफाद दानानै गासैबो बेयाव राजबंशियानो जा आदिबासि सावतालानो जा माने माइनरिटी मुस्लिमानो जा बेयाव थानाय राभा गार' हाजंआनो जा बेयाव थानाय सरनिया कसारी मदाहि कसारी बेंगलि असमियानो जा गासैखौबो लानानै जोङो मोनसे कंग्लोमेरेशन अर्गेनाइजेशन दानायनि गेजेरजों दिनै जोङो सक्सेसफुली
बिथांमोननि जे ट्रास्ट आरो जों बिथांमोननो होनाय ट्रास्ट बिथांमोननि जिखिनि हप्स एन्ड एसपिरेशन फिसा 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 जिखिनि जेंना बेखौ जोङो ज' लोगो नांनानै खौसे कमन एजेन्डा सोलोंथाइनि एजेन्डा समाज फोसाबनायनि एजेन्डाखौ लानानै जों हाबा मावनानै दिनै जथेस्थ' निउट्रेलाइज जानानै जोङो ज' खामानि मावनो थाखाय खाबु मोनदों आरो आसामनि बेलायाव ट्राइबेलनि सार्थनि थाखाय कोअर्डिनेशन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेशन अफ आसाम बिनि गेजेरजों ट्राइबेल संघनि नेतृत्वआव जों खामानि मावदों आरो मालाबा मालाबा जोंनि गेदेरथार सार्थखौ मोनफुंनांगौनि थाखाय आरो अल आसाम स्टुडेन्ट इउनियना 30टा जनगोष्ठी संगठनखौ लिंनायनि गेजेरजों सावरायनाय हाबाफारिफ्रावबो जोङो बाहागो लाबोनानै जातीय चेतना आरो जातिनि गासैबो बिथिङाव कुनु कारनाव जोङो जाहाथे आपोसहीन भाबै जोङो जाहाथे जोंनि खोथाखौ बुंनो हायो जोङो बुंबोदों आरो दिनै हारिया बेजों रैखाथि गोनाङै जोङो थांनानै थाबोनो हादों दा बे बेलायाव बै थांनाय समनि हिंसानि थासारि जि कनफ्लिक्टनि थासारि थांनाय समनि जि माने जोंनि दाङाबाजिनि थासारि गावजों गाव पेट्रिसाइडेल किलिं कमिउनेल कनफ्लिक्ट बेयाव गोबां माने हिंसा ब्लाडशेडनि जे थासारि दिनै गैलिया आरो दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो जोङो खौसेथि गोजोन गायसननाय आरो हारमनियास मोनसे ससियेल फेब्रिक गायसननायाव दिनै जोङो जाफुंसार लामाखौ जोङो ब्रिडेल हिसाबै हमनानै आवगायलांनायनि दिनै थासारिखौ मोनदों होननानै जोङो बुंनो सानो दा बेखायनो बे सम खोन्दोआव जोंनि मोनसे आरोबाव नाजानाय दंमोन जिहेतु गुबुन गुबुन माहारि आफादनि मोनसे कंग्लमेरेशन सीसीबीटीआर अर्गेनाइजेशन बर' माहारियारि गौथुम जातीय संगठनफोर जों ज' रायलायदों जोङो 12-15टा संगठनजों बेयाव जोङो इउनाइटेडलि थादों आरो नै थामथियाव जाहैबाय बर'नि माने सोमावसारनायजों जोनोम मोननाय आनसलिक जे राजनीतिक दोलो माने रिजनेल जे पलिटिकल पार्टी बिटिआर केन्द्रिक जिहेतु जोंहा मोननै दोलो दङ बेयाव इउपिपिएल आरो बिपिएफ थांनाय समाव बिपिएफआ रुलिंआव दंमोन दा नैबे समाव इउपिपिएलआ रुलिंआव दङ दा जि थासारियाव थाया मानो बे दैदेनगिरिफोरनि गेजेराव बे दोलोनि गेजेराव मोनसे आन्डारस्टेन्डिं मोनसे बुजाबुजि जोङो लाबोनो हायो नामा जातिनि ग्रेटार इन्टारेस्टआव जातीय सार्थआव आरो जोंनि जि अस्तित्व जोंनि जि माने थासारि जोंनि जि थामोनथाखौ जोङो जेब्लाबो जोङो डमिनेन्टलि जोङो बेखौ लांनो हायो नामा बे मोनसे सिन्ता आरो सान्थौजों दुलाराय बर' फरायसा आफादा मोननैबो दोलोखौ आपिल खालामनाय जादोंमोन आरो बिथांमोना जोंनि आपिलखौ मान होनानै दिनै सावरायफैदोंमोनबो सावरायनायाबो गोबां खेब जादोंमोन दैदेनगिरिफोरनि गेजेराव जोंनि गेजेराव नाथाय फैयै फैयै मोनसे समाव बियो स्तब्ध जाथ'नानै दङ दा बे जों दाबो निराशा नङा मालाबा बे सावरायनाया मालाबा बे आन्डारस्टेन्डिंआ माने लामा गेवहैफिननो हागौ लामाया गेवहैबा जोङो सावरायफिननोबो खाबु मोनगोन आरो मोनसे गोथों लामाजों मोनसे ट्रेकआव जों फैफिननोबो हायो दा बेखायनो जोङो जोबोद आशाबादि आरो बे समसिमाव दुलाराय बर' माहारिनि थांना थानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो जोङो थैथां खामानि मावबोदों मावलांगोन आरो आङो जोबनायाव माहारिबाद माहारिनि आदर्श बड'फानि जि फिलसफि आरो एबसुनि जि डिसिप्लिन आरो अर्डार बेखौ लानानै साफ्रोमबो एबसु कर्मिया जाहाथे खामानि मावगोन आरो एबसुआव लिडारशिप बिल्डिंनि जे खामानि माहारिखौ अननाय माहारिनि फारसे गावखौ बावसोमनायनि जे खामानि बयबो बेखौ सोलोंफैनांगौ बिबानल' लानानै जाया बिबान लानानै जोङो बयबो सोलोंनांगोन बयबो बेयाव जोङो मोजाङै हारिनि सार्थनि थाखाय खामानि मावनांगोन आं बेखिनि खोथाखौ बुंबाय जोंहा थान्दै मेल दङ आरो बे टार्मिनेटिं मोनसे सेसन आङो बे ससियेल मिडियायाव पाब्लिकलि जोंनि जिखिनि जि माखासे बिथिंफोर खोथाफोर आं बेखौ गुवारै गेबेङै आङो बुंनो नागिराखै आल्टिमेटलि जोङो गोदान लिडारशिप गोदान थांखिजों जों आवगायलांनांगोन आरो आंनि जुदि पार्सनेल फिलिंसखौ जुदि आं बुङोब्ला गोलाव सम एबसुआव हाबा मावनाय हिसाबै 5 बोसोर एबसुआव आफादगिरि हिसाबै हाबा मावनाय हिसाबै 20 बोसोर आङो हाबा मावनाय हिसाबै गोदान लिडारशिपनि बेयाव प्रयोजन दं होननानै आं सानो आरो बेखायनो गोजाम दैदेनगिरिफोरखौ जोङो बिदाय होनानै गोदान लिडारशिपखौ जोङो नेतृत्व होनानै शक्तिशाली भाबै दुलाराय बर' फरायसा आफादखौ दैदेनलांनाया बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो जोथोन लानानै हाबा मावलांनो थाखाय जोङो आवगायलांहोनाया जों बयनिबो बिबान
आरो बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि जि नैबे जुथुम्माया मोजाङैनो जाफुंसारगोन आरो बे जुथुम्माखौ खुंफुंनायाव बयबो जाहाथे मदद होयो बयबो दले बले बाहागो लाफैयो आं बेखिनिखौनो खावलायबाय गोजोन्थों थेंक इउ खुलुमबाय